खुलुमबाय लोगोफोर, आंनि नेमा अनजुलि बर'। नोंथांमोना नुखाबाय जानांगौ दाखालि बावैसो भाइरेल जाबाय थानाय भिडिअखौ। आरो आं बे भिडिअआव जायफोर मानसिनि नेम लादोंमोन बिसोरा जेबो दाय गैया। आरो आं मोनसे खोथा बुंनो सानो, बे आङो मुसलपुरनि दिब्या होननाय सासे सिख्लानि नेम लादोंमोन, मोजां मोननायनि बाथ्रा बुंदोंमोन। आरो बे मुसलपुरनि नङा, गुबुन जायगानिसो। नोंथांमोना बेखौनो बे मुसलपुरनि दिब्याखौ गोरोन्थि सानगासिनो, गाज्रि लाइननि होननानै। माने बेयो बिदि नङा, आंनि बाथ्रा बुंनायावसो गोरोन्थि जाफ्लांबाय। आं जाय दिब्याखौ सिनाय हागौ बे दिब्याया गुबुन जायगानिसो। आरो बे दिब्याया मुसलपुरनि दिब्या होननाया मानसिफोरनाव आंखौ सोंहरगासिनो। ओमफ्राय आं खोनानाय मोनदों बे दिब्याया आंखौ सोंहरदों होननानै। ओमफ्राय आं बे दिब्यानाव जिहेतु मुसलपुरनि दिब्या होननाय दङ, बेनाव आं निमाहा बियो, सरि दिब्या, नों आंखौ निमाहा होबानो जाबाय। बेयाव नोंनि जेबो गोरोन्थि गैया। आरो रायजोफोराबो जेबो साननाङा आरोना, बेनि जेबो गोरोन्थि गैया, आंनिनो गोरोन्थि जाफ्लांबाय, निमाहा होबानो जाबाय।